खुलुमबाय नोंथांमोननिसिम मोनसे खौरां लानानै फैदों। बे खौराङानो जाहैबाय आसामनि गोबां जायगायावनो अखा हानायनि जाहोनाव दैबाना जानायखौ जों नुनो मोन्दों। थिग बेबायदिनो धेमाजि हालामनि सिङाव थानाय बोरिमुरि ओनसोलावबो गोबां अखा हानायनि जाहोनाव दैबानाया गोबां सुबुंफोरनि न' बां आबाद फोथार खहा जानायखौ जों नुनो मोन्दों। दा बे समाव बिथांमोना नैबे सिमेन्ट सापरियाव थानाय एसबि बड' जौसिन गेजेरारि फरायसालियाव बेहाय सुबुंफोरा रिलिफ थाफैनो गोनां जादों, जायनि जाहोनाव गोबां सुबुंफोरा दासिमबो नांगौ रोखोमै सोरखारनिफ्राय हेफाजाब मोनाखै। फै जों मिथिना लानि दासिम मा हेफाजाब मोनखो। बुरिमुरि गामिनि रायजो राजाफोरा नैबेयाव रिलिफ थाफैनो गोनां जादों। नोंथांमोना नुदों आंनि नैबे साखाथियाव। आं बिथांमोननिफ्राय मिथिना लागोन दासिम आसाम सोरखार बा जोंनि गासै दैदेनगिरिफोरा बिथांमोनखौ माबायदियै जोथोन लादों, माबायदि नायदों बा नायफैगोन ना नायफैयाखै बेनि सायाव जोङो मिथिनानै लागोन। फै जों मिथिनानै लानि। दैया माबायदि जादों? दैयाथ' बिराद गिदिरथार जोंनाव। न'आवनो न'मा न' ओंखाम संग्रोना हाबजोबदों। दासिम नोंसोरखौ सोरबाफोर खबर लाफैना लाफैयाखै? खबर लायो माने जोंनानो गामिनि मानसियासो बिदिनो माबा माबि हरलाबायदों आरो दै बानायनि थाखाय, दै लोमजानायनि थाखाय। खबरखौथ' रावखौबो लानाय खोनायाखै। दासिम फैथ'वाखैना? ओमफ्राय दा जों दै लोमनायखाय माने मा खावलायगोन? जोंनि सोरखार बा जोंनि माहारि आफादफोरखौ मा खावलायगोन? मा खावलायगोन माने मा बुंबावनो, अननानै जोंखौ माबा मोनसे रेहाय होबानो जाबाय आरो ना। नोंगौ मिथिनो मोनदों जे दैबानाजों गोबां सुबुंफोरानो हालाय हाफाय जादों, बा जोङो बिथांमोननि सुबुंफोरनिफ्राय जों मिथिनो मोन्दों दासिमबो नांगौ बायदियै बिथांमोना हेफाजाब मोनाखै। इयुन समाव हेफाजाब मोनगोन होननानै सानदों बिथांमोना आरो हेफाजाब होगोनखौ खावलायहरदों। फै आरो मिथिनानै लाबावनि। माबायदि जादों दैया? दैयाथ' लोमजोबदों। दैमानि माथावरिया बायनानै माने जोंनिखै दैमाया फैजोबदों आरो। दिनै हरावनो जादों ना बेयाव? दिनै हरनिफ्रायनो दैया जोंनिखै फैजोबदों माथावरिया बायनानै। नोंसोरो दाथ' दैबानाजों नोंसोरो दासिमबो ओंखामफोरखौ मोनजायाखै जानांगौ। मोनजायाखैनो, खायसे मानसिफोराथ' मोनजायाखैनो, मानोना न' सिङाव दैया हाबजोबदो। ओंखामखौ मायाव संनो? दासिमबो जेबो मोनजाथ'वाखै? मोनजाथ'वाखैनो खायसे मानसिफोरा, सोरबा मोनजादो एसे गेस गोनांफोरा। जायहा गेस गैया इसोरथा रावबो मोनजानो। सिगां बोसोराव बेफोरबायदि जायोमोन नामा? सिगां बोसोराव इमान इदि जायाखैमोन, होनबाबो देग्लाय बांद्राय जादों आरो। देग्लाय बांद्राय। जों मिथिनो मोन्दों जे देग्लाय बोसोराव बुरिमुरि ओनसोल बा गामियाव गोबां दैबाना जानायनि जाहोनाव बेफोरबायदि रिलिफ थाफैनो गोनां जादों होननानै जों मिथिनो मोन्दों। आरो जों बिथांमोननिफ्राय मिथिबावगोन मा दानजिसे जादों? दानजिसे गेजेर बिखासे। मा बुंगोन सोरखारखौ? सोरखारखौ मा बुंगोन? सरखार मा बुंनो, सरखारा जोंनो दहरनांगोन ओंखाम दै हरनांगोन। सोरबाफोर खबर लाबायना दासिम? सरखारा माथो खबरखौनो लाफैयाखै। फ्राय जों मिथिनो मोन्दों दासिमबो सोरबा सुबुंफोरा दासिमबो खबर लाफैयाखै। बिथांमोना माने खबर लाफैजानायखौ हास्थायदों बा लाफैनांगौखौ बिथांमोना जोंनि नैबे खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायबाय थादों। नंगौ, जोङो माखासे खैफोद जायोबा बिथांमोना बयनिफ्रायबो जों हेफाजाब मोननायखौ हास्थायो। बिथांमोननिफ्राय जों आरो मिथिनो लाबावगोन जे गोबां दासिमहालागै फैगासिनो दं रिलिफआव। नै उनथिंहालागै जों नुनो मोन्दों। माबायदि जानाय दैया? दैयाथ' एसे मोजाङै जादों, माने जोंनाव सेरें दैमा दं मोनसे, इ माथावरिया बायनानै बिराद माने थानो हायि बायदि जादों। ओंखाम ओंख्रि संना जानो हायि सुबिदाया माने जोंनाव माबायाखै, सुबिदा जायाखै। बेखायनो जोङो बेहाय थाफैनांगौ जादों। जाहाथे जोंखौ सरकारा नायनानै जानाय लोंनाय सुबिदा बेफोर फिसा फिसौ आलाय सिलाय जानायखौ एसे मोजाङै नायनायखौ जों हास्थायो। बेखौनो आङो बुंनानै माबाबाय। गोबां बाथ्राखौनो जों मिथिनो मोन्दों। आथिखालाव बा जोंनि आसामाव दैबानाया गोबां गिख्रंथाव महर लादों, बा गोबां जायगायावनो आसामनि सुबुंफोरखौ सिलिंखार खालामलांदों। थिग बेबायदिनो नैबे बुरिमुरि ओनसोलनि गामिनि सुबुंफ्रा दैबानाजों लोमजानानै एसबि बड' जौसिन गेजेरारि फरायसालिनि नैबे फरायसालियाव थाफैनो गोनां जादों। दासिमहालागै बिथांमोना जेबो मोनाखै होनदों, बा इयुनाव मोनगोनखौ जोंनिफ्रायबो जों आसा फारिनाय थाबाय। दिनैनि बे खौरांखौ नोंथांमोननि बा जोंनि बड'लेण्ड बुब्लि नायगिरि अनसायगिरिफोरनिसिम जों बेखौ खौरांखौ मिथिहोनाय जाबाय। जों जेब्लायबो थागोन, बे दैयाव लोमजानाय सुबुंफोरखौ जों जेब्लायबो सोरखारनि खाथिजों जों फोसावबाय थागोन। माबायदि मोनदों, माबायदि सोरखारनिफ्राय मा मोनाखै, बेखौ जोङो जेब्लायबो दैबानाजों लोमजाना थानाय सुबुंफोरखौ जों जेब्लायबो मदद होगोन। जों जेब्लायबो बिसोरनि खाथियाव थाबाय थागोन। गोजोन्थों। नोंसिनाथ' दिनै गोबां अखा हानायनि जाहोनाव माथावरिया बायफ्लंबाय, बेखौ सोरखारनिसिम नों मा खावलायगोन? आं सरखारनिफ्राय खावलायदों, माथावरिखौ सरखारा बानायना होनांगौ। बानायना होआबा दैया जाबाय थागोन ना? बानायना होआबा दैयाथ' जाबाय थागोन अनेक टाइम। थानोनो हाया जोङो। माने एसे अखा हाबानो माथावरि बायफ्लंनायनि जाहोनाव दैबानायाथ' जादों नालाय, माथावरिखौ थाबैनो बानायना होनांगौ। थाबनो बानायना होनांगोन आरो सरखारा नायनांगोन।
जोंबोथ' सरखारनिफ्राय अनसुंथाइ लुबैयोना बे माथावरिखौ बानायना होथारनांगोन आरो सरखारा नायथारनांगोन नङाबा जोङो न'आव थांनो हानाय नङा जों बिथांमोननिफ्राय जों मिथिनो मोनबाय माथावरिया बायफ्लंना होनायनि जाहोनाव नैबे बा बुरिमुरि ओनसोलनि गामिनि सुबुंफोरनियाव माने दैया जादों बे दैनि माथावरि बायफ्लंनायखौ थाबैनो बिथांमोना आसाम सोरखार बा जोंनि गासैबो दैदेनगिरिफोरखौ खालामना होनो थाखाय बिथांमोना खावलायदों जोंनिफ्रायबो बेखौनो खावलायगोन दे थाबैनो गोबां बेफोरबायदि खैफोदाव थानायफोरखौ थाबैनो आसाम सोरखारा नायफिननानै बा हेफाजाब होनांगौ अब्लासो नैबे दै जानाया खम जागोन होननानै बिथांमोना फोरमायदों गोजोन्थों देलाय माबायदि जानाय दैया जोंनि दैया बोरै सेरें दैया माथावरि बायनानै थांदों बेहाय जोंना बिराद न'फोरा खहा जादों आरो जोङो संनाय जानायफोरखौ संनानै जानो हायाखै सोरनाबा न' सिङाव हाबदों उसुं गोदानफोरा लांदों सोरनाबा न'फोरा हामा जादों आरो जोंनो जेबो साहाय्य होआखै आरो बांसिन मानसिया नायाखै बेबायदिनो आरो जोङो गथ' गथाय सोरबा सोरबा स्कुल थांनायफोराबो डिस्टार्ब जादों फरायनोबो डिस्टार्ब जादों MLA फोरा जोंखौ एसे नायनाय बाहायदोंमोन आरो दैमाखौबो एसे माथावरिबा जों सान्थि मोनगोन खोमा आरो गथ' गथाय स्कुलाव आरो जोंना एलपि स्कुलावबो दै हाबदों गथ' गथाय स्कुलाव थांनो हायाखै माबा खहा जादों बिदिनो अमा न' सोरनाबा न' बायदों सोरबा आरो अमा दोननो जायगा गैया जादों लामा मोखांफोराव गाज्रि जादों आरो जोङो सरखारनि दैखौबो होनो हायाखै आरो कारेन्टआबो जोंना थांलाय फैलाय जानोबो हायाखै गंबेसे न'खर गंबेसे न'खरा मा गामि जोंना बुरिमुरि ओमफ्राय आरो माजगाव जोंना हारसाफ्राबो दंफायो माजगावआबो गंबेसे न'खर गासै 45 ना 46 जादों आरो न'खरा नोंसोर दा अबाव दंफैयो जोङो दा एसपि स्कुलाव दंफैयो सोरबाफोर खबर लाफैदो नामा लाफैथ'वाखै दामानि माखौ लायगोन सरखारखौ माखौ लायगोन सरखारखौ सरखारनो दा जोंनो नायफैनांगौ रेसनफोर होफैनांगौ आरो सोरबा सोरबा गेसनिफ्राय हाफोरनि थाखाय प्रब्लेम जाना दं सोरबाफोर लोमजानायफोर दं नामा इयाव दङ सोरबा खर' सानाय खोनादो गारि मथरनि थाखाय माबा गैयाना सोरनाव दं जायाखै इयाव मानि थाखाय जोङो दैबाना लोमजानानै फिसाफोरखौ मा खालामनो न'आनो लोमजोबदों गासिबो संनो जायगा मोनाखै संना मोनजायाखै दाउ अमा आलाय सिलाय जाजोबदों बायनायाव न' बां गिसि जाजोब्बाय थानो जानो जायगा मोनाखै दा जों जानाय लोंनाय जेबो मोनाखै फिसा फिसौ राननानै दं थैनानै दं सिगांफोराबो बेबायदिनो रिलिज जानायफोर जादोंमोन नामा लोमो बिसोरो मानि थाखाय जादों बे दैया इयो सिगांथ' इसे गैयामोन माथावरिया बायफ्लंनानै माथावरिया बायबाय माथावरिखौ माने बानायना होनांगौ नङाबा जों गिबिसिन लोमजानो गंबेसे न'खरफोर दिनै रिलिज जानो मोनथाय आंबो मोजां मिथिया मा गामिनि बुरिमुरि सोरबाफोर खबर लाफैदो नामा खबराथ' फैथ'दों खोमा दे दा नोंसोर बबेयाव दङ जोङो मा खहा जादों ओरैनो न'खराव खहायाथ' बिदिनो दाउ अमा दैयाव गोजोमनानै दं थानो संनो जायगा मोनाखै अमा गोजोमनानै दं दे পানীটো কেনেকুৱা হৈছে ক'ৰ পৰা আহিছে কোনোবা খবৰ লৈছে নেকি পানী হোৱা কিমান দিন কিহৰ কাৰণে হৈছে পানীটো নদীৰ নামটো কি চেৰা নদী কিমানজন মানুহ আজি ইয়াত হ'ব